आं एफाराब गावदों आंखौसो किल खावदों बुनो नुबाय नोंनि डेमेजआ बेसेबांलाय बे फाग्ला बिदिनो जायो सोरबा हिट थुलुखौ नामाखौ बे गगलनिखौलाय गावनो मोनो आबे ग्लबल खालाम ग्लबल सेस आंनाबो गैया होमबा ग्लबलानो मोनाखै नै दाना ओपि जोबो होनजोबलै गासिबो नाम गैया जोंना ओरै खारबो एनिमि दंमोन ना थांदो दे जेबो नङा आं सासे गावथारनानै थांखागोन नांगौबा आंबो थैलांगोन इयावनो दानसोरांना धोरोमसो धोरोम दानसोरां गोदो लेखा फरायनो सोंबा दाउ गावग्रासो मोना बारा नोंबो ओरैसो जानोसै गजब बेइज्जती है सासे किल खावरलाय किल खावर आं जेबो मोनाखै मिथिबाय आं जेबो मोनाखै दाबो सेलायलाबायनानै आं जेबो मोनाखै दाबो सिलायखौनो मोनजायाखैमोनबा दासो मोनदों आंहा आंसो खारला मेडिकेल फानगासिनो फान Why?